खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय आं दिनैनि बे ब्लग भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोननो आं देखायगोन दाबसे जायगायाव आं गथ'खौ लानानै थाङो आरोना थ' रेडि जाबाय नै ओमफ्राय बाबुखौहाय आङो गाइखेर लोंहोनानै लाखाबाय आरोना दा नङाबा दिगदार जागोन ना बेखायनो थ' दिनैहाय बाबुनिया भेक्सिन दङ थ' बिनि थाखायनो थांगासिनो दङ बाबुआ दायो खय मास जाखो खय मासनि भेक्सिन मोनगोन आं खोन्थागोन नोंथांमोननो जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला नायलांनो हागोन भिडिअखौ दायो उन्दुनायनि टाइम जाबायना बाबुना थिनथ'खाबाय जायैनो उन्दुलांबाय बानानैसो लांनांसिगोन बेखौहाय बारा गोजानथ' नङा थेवबाबो दिगदार जासिगोन दा बिराद गाबगोन ना बियो अनलायनांबाय बहुतनो गावनि मालायखौ सामफ्रोमबो सुबाबो गावनि फिसाखौ मोदोम खामनाङो आबो मोनाखैमोन नंगौना एसे माबाफोर जाबाबो गावनि गथ'खौ सहायनो हाया मोनो गाबबाथाय गावनोसो मोदै रथ' रथ' गफनाङो आङो आइ गैया जारलाथार दा मोनायावबो आरोबाव डिउटिसो दङ ना खालामनो मानो दा सुइ होनानै फैनोसै लोमजायो मायो दिगदार गथ'फ्रा बाथाय नै दायो बाबुखौहाय लानानै थांसै आङो बानांबाय मानसिया गोदो उन्दुलांबाय नै उफाय गैया बिबौखौ लिंबोफाबाय आङो नै इको होमो है मशीन है तो नांनायखौ हमायलाय এই তো দিদিরা আছে ধরে তুলে दायो भेक्सिन होखांबाय नै ओरैबादि गाबबाय गथ'आ 16 मासनि भेक्सिन होयोना बे 16 मासनि भेक्सिनखौ होनो लाबोदोंमोन आं गथ'खौ दायो होखांबाय गंथाम बिजि ओमफ्राय भिटामिन लोंहोबाय गंथाम भेक्सिन फिसाया अन्थाव बाथाव उन्दुबायमोन नै एकदम गाबै गाबै सिरि मोनबाय ना बाबा नोङो बिसोरो बे आन्टि मोना सुयोयो आंनि बच्चाखौ गंगायलि गलायबायनो न' सफैबाय बिमा फिसा लजेन्स गरसेजों सोलायबोबाय आं नै लजेन्स गरसेजों रुखु गाबदोङो आंनि फिसाया नै बिबा लजेन्सखौ जादोदे नों दिनै लजेन्सखौ जादोदे मोदै दुखु गाबदोंमोन आंनि फिसाया जादोबा दोनखांबाय नै मै बे होननानै माबाबाय नै आंखौ बे मामियानो होदों आयै खोमाबो खेबबावबायनो बै मामियानो होदोंमोन आयै सोर बे होनैया बाबा बे होनैया दा आयै बे होनला सबायो नै मामायाबो जानोसै मामानिबो सिनि बोथोरखौ दे cheers deh cheers deh kau có chào mama nhậu chứ mama như thế nha
नोंदो रोंसोबाय नोंदो